गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लाय 53थि जि सिसुपानि रायजोआरि श्री श्री लोखि फुजा, बे फुजाखौ सिसुपानिनि नैबे तेलिसालाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों। दिनै दहाय 7 रिंगायाव जोङो बिमा माइनावनि जि मुसुखा फज'नाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावबाय। दा बेयाव बिमा माइनावनि आर'ज सोलिबाय थादों। जोंहा बेयाव मोनसे नेमखान्थि दङ जे बाथौ धोरोमारि जि नेम, बे नेमजों जोङो बिमा माइनावनि मुसुखाखौ बोसोरै फज'यो। एबारबो फज'दों 53थि बोसोराव। जिहेथु थांनाय बोसोरनै कभिड प्रट'कलनि थाखाय जि श्री श्री लोखि फुजा, बे फुजाखौ खुंफुंनो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय सुबिदा मोनाखैमोन। एबार रायजोफ्रा खोब गोसो होनानै ओंखारबोदों गाजा गोमजायै आरो मोजाङै सिगांनिख्रुइ साबसिनै बिमा माइनावखौ सिबिनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों। जोंहा ओरैनो हाबाफारि महरै सिगांनि सान हिसाबै दिनै 9 अक्ट'खालि जोंहा बिमा माइनावनि मुसुखा फज'नाय आरो बिमा माइनावनि आर'ज, बे आर'जआल' सोलियो। दिनै गुबुन आयदानि जेबो हाबाफारि जोङो लाया। बिमा माइनावनि आर'जआवनो दिनैनि हाबाफारिया जोबो। बेनि अनगायै गाबोननिफ्राय जोंहा सानब्रैनि जिहेथु हाबाफारिया जागोन, 9, 10, 11 आरो 12 अक्ट'बर 2022, जोङो गाबोननिफ्राय जोंहा हारिमुनि गुबुन गुबुन आयदानि बादायलायनायफोर जोंहा जागोन। बेलासिनिफ्राय बे आयदाफ्रा जोङो जागायगोन। हारसिं मोसानाय, जेवजा मोसानाय, हानजा मोसानाय, सावगारि बोनाय, बिनि अनगायैबो गोबां ओनसोलनि जि देंखो रोजाबगिरि आरो मोसागिरिफोरनि अपेन मोसानाय जोङो नायगोन। जोंहा खोब गाजा गोमजायै जोङो एबार मोनसे बिराद गिदिर मोनसे मेला जोङो लाबोदों। बे आनन्द मेलायाव जिहेथु थांनाय 2 बोसोराव ओनसोलनि गथ' गथायफ्रा रंजानाय बाजानाय, बोराइ बेन्थ' रंजानाय बाजानायनि मोनसे खाबु मोनाखै। जिहेथु जोंना खोब सिं ओनसोलनि रायजोफ्रा रायजो जानाय, आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय नैबे ओनसोलनि रायजोफ्रा, गथिखे मोनसे रंजानायनि खराग होनो थाखाय जोङो फुजा कमिटिया मोनसे मेलानिबो जोङो थाम थिम खालामदों। बेनि अनगायै जोंहा फ्राय बोसोरि जोंनि नैबे जायगायाव 500सो दखान होग्राफोर स्टल जोंनाव फैयो। एबारबो फ्राय 500आनो स्टल जोंहा दङ। खिन्थु गुबुन बोसोराव जिबायदि जायो, एबार अखानि थाखाय दिनै 9 अक्ट' जाबाय, अखानि थाखाय जोंहा माखासे खामानि मावनायफ्रा एसे दिले जादों, लासै जादों। खिन्थु जोङो आसा खालामदों गाबोननिफ्राय जोंनि उननि जि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफ्रा खोब मोजाङै सोलिगोन। आरो 12 अक्ट'खालि जोङो नलबारिनि सासे देंखो रोजाबगिरि हिमाक्षि बर' बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों, बिथाङा फैगोन। आरो जिहेथु नबजित नार्जारि DID little master season 5नि बिथाङा जोंनि नैबे जायगानिनो, बिथाङा जोंजों सानथामनि जे हारिमुवारि प्रग्रामफोर आयदाफोर बेयाव बिथाङा थाफागोन, जोंनि जायगानि हिसाबै बाहागो लागोन। आरो गोबां ओनसोलनि गोरों गोरा, गोबां ओनसोलनि हारिमु एबा हारिमुजों लोब्बा थायैबो माखासे अर्गेनाइजेसनफोरनि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों। दिनैनि सेथि जि मुसुखा फज'नाय हाबाफारि, बेखौ जोङो बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाइनि मावफुं सोद्रोमा प्रदिप सरगियारि बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा इतिमধ্যे बे हाबाफारिखौ जोंनो मावनानै होखांबाय। आरो बे गेजेरजों बे फुजाया एक्सुवेलि बेयाव जोंहा दा दिनैनि थारिखआव सिसुपानियाव बुंनो थाङोबा बे धोरोमजों धोरोम सिबिग्राफ्रा सिबियो, माइनाव खुलुमग्राफ्रा खुलुमो, खिन्थु जिखिनिया गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर दङ, बिथांमोनाबो नैबे हाबाफारियाव जोंजों समानै बाहागो लाफायो। जाय बिथांमोना सिबियो बिथांमोनखौ मदद होयो। ओरैनो जोंनि सिसुपानि ओनसोलाव ख्रिस्टियानानो होन, दा बाथौआनो होन, ब्रह्मआनो होन, गासैबो बर'फोरल' होननानै नङा। बेयाव आदिबासि खाथियाव थानाय ओरै शंकरियानि माखासे धोरोमनि हारसाफोर, बिथांमोनहाबो जोंजों खोब गोसो होसारनानै मदद होयो। जिहेथु 53 बोसोर मोनसे आगान होनाय नैबे फुजाया, 53 बोसोर सिगां जोंनि आबौ आजैआ जिहेथु नैबे फुजाखौ गायसनदोंमोन आरो गायसननानै बिथांमोना सिबिबोबाय थादों। आरो बे सिबिनाय महरैनो। जोङो इयुन जेनेरेसन दिनैनि जोलैयाबो बेखौ जोङो खोमोरनो नागिराखै। जाय बिथांमोनहा बे धोरोमखौ बिसास खालामनानै, बिमा माइनावखौ बिसास खालामनानै खुलुमो, बिथांमोनखौ मदद होयो जोङो ओनसोलनि गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफ्राबो। गाहायै नैबे बाथ्राया। गोलाघाट जिल्लानि जिथु सिसुपानि तिलिसालाव खुंनाय बे लोक्षि फुजाया दिनै 53 बोसोर जाबाय। आरो बे 53 बोसोराव बेनि जे सामलाय आफाद, बे सामलाय आफादा आंखौ देग्लाय बुंदोंमोन जे नोंथाङा बे बिमा माइनाव बा लोक्षिनि जि मुसुखा, बेखौ नोंथाङा देग्लाय दान होबा जों मोजां मोनगौमोन होननानै। बिथांमोननि खावलायनाय बादियैनो आङो दिनै थेलेबलेबबाबो बिथांमोननो बे दानखौ आं होफैदों। आरो गावखौनो आं गोजोननाय मोन्दों जे बियो बे आपार आसामनिनो बे गोलाघाटनि तिलिसालाव जानाय श्री श्री लोक्षि फुजा बा माइनाव फुजाया दिनै जारिमिनारि जों बुंना लानो नांगोन। आरो बे जारिमिनारि बे थावनियाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बा नागालेण्डनिफ्रायबो, कार्बि आंलंनिफ्रायबो, जरहाट बादिनिफ्रायबो बेयाव लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव गुबुन गुबुन राव फोलेरनि मानसिफ्राबो बाहागो लाफैयो। आरो आं मिथिनायाव बेनि सामलाय आफादा बेयाव माने दखान गला होनो थाखाय जायगा होख'नो हायै बेबादि मोनसे थासारिया बेहाय सोमजियो। आरो बेयाव आं दिनै बिथांमोननि हांख्रायनायाव बेनि जिथु दरजा माने बेखेवजेननाय बा जोंनि माइनावखौ गायसनजेननाय, बे हाबाफारियाव आलासि महरै थानो मोननानै गोजोननाय मोन्दों। बेनि थाखायनो आं सिसुपानि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन आरो खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासियो। आरो जाय बिथांमोना दिनैनिफ्राय 53 बोसोरनि सिगाङावनो बे बाथ्राखौ साननानै बिमा माइनावखौथ' जोंनि बर' माहारिया बा गुबुन गुबुन फोलेरनि बा धोरोमनि मानसिया बेखौ दोहोननि मोनसे मुसुखा महर बा ऐतिह्यनि मोनसे प्रतिक होननानै गनायनानै लाबोदों, बेखौ सिबिबोबाय थादों। जोंनि न'खर संसार जानायाव जेरै धोन दौलता, आबादफोरा जाहाथे फिथाइ सामथाइफोरा मोजां जायो, बेनि थाखाय आं बे हाबाफारियाव बिदि बाहागो लाफैनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। आरो मोनसे बाथ्राया, जिथु मेसें बोथोर होननानै दा बे बोथोरखौ बुंनाय जादों, बे मेसें बोथोरखौनो इसोरा सायख'नानै लादोंमोन जे मेसें बोथोरा जेसेबांखिनि जोंनि बोथोरफोर दङ बोसोराव, बे बोथोरफोरनि मादावनो बेखौ रानि होननानै सायख'नानै लादों। आरो बे रानि बोथोरावनो गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, फुजा बायदिसिनाया बे बोथोरावनो मोजां जायो होननानै सायख'ना लादोंमोन। बेनिखायनो भादर दान जोबनायनि लोगो लोगोनो आसिन दान हाबनाय दिना जिथु बिश्वकर्मा फुजा, बेनि उनाव दुर्गा फुजा, बेनि उनाव दा लोक्षि फुजा फैबाय, माइनाव फुजा, बेनि उनाव काति गासा, कातिक फुजा, बेनि उनाव कालि फुजा, बेनि उनाव रास फुजा, माने दिपावलि, बेबादिनो बे माने मेसें बोथोरावनो बा शरत कालावनो बेयो जायो। आरो बियो मोनसे बे ओनसोलाव बेखौ खुंनो हानाया, बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायलायनाय, खौसेथि, माने बिनि थाखायनो दिनै नबजित नार्जारि मोनबादियाबो हयथ' आं सानो बेनिफ्राय जे सासे मुंदांखा DID little मास्टाराव देरहासार जानो हाहैदों। बेफोरनि बेबादि मन्स, बेबादि माने जौसां मोननायनि थाखायनो बेनि माबाफ्रा जालांदों होननानै आं मिजिंथियो। आरो उननि समावबो जोंनि धन दौलत जोङो आरजिनायनि लोगोसे बेनि सायाव माइनाव बिमाया जोंनो बर होनायनि लोगोसे जोंहा सुबुं धन सोरजिनायाव नैबे हाबाफारिफ्रा गोबां बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो।